माने अन्थाइ सिरिनाय बायदि सिरिदो सानिफ्राय दा नायनोसै बबेयाव बोरै जाखो गुबुन सेन्टारफोराव माबायदि जाखो बांसिन माने दावराव दावसि खालामनायफोराथ' UPPLखौनो कालार खालामनाय बायदि नुदो आरोना गोबां बिथांमोना एसे जेनगोनखौ साननानै गोबां बायदिसिना रोखोमनि कालार खालामदो बाद बाखि नायनोसै बहुत गोबाव दंबोयो मेनि 4 तारिखैसो रिजाल्टआ ओंखारगोन रिजाल्टआ आउट जागोन मथा मथि माने बहुत गोबाव दंबोयो आरोना 23 days 24 days 24 दिन 23 दिन ओरै दंबोयो बैसागो बायलांजोबगोन बैसागोफोरखौ खान्थि मथे जानो मोनगोन मानसिफोरा टेनसन लानांगौ जेबो गैया जातका मोनसे थांलायबाय गोबां दावराव दावसि सोमजिबाय थायोमोन इलेक्सन केम्पिं थांबाय रिजाल्टआ जोब्बाय नेलायदो रायजो राजाफोरा सोरनि सरकार फैयो जोंनि बायदिबाथ' बेनो हिमन्त बिश्व शर्मायानो थाफिनगोन दा खायसेफोरा सानो आरोना UPPLनिफोरा जोंना प्रमद बर'दो माबादो सरकारा दासिगोन मा होनो गौरब गगৈ ना मा होनो बिसोर सानैजों लोगो नांनानै सरकारा जोंनिया जासिगोन हाग्रामानि सरकाराथ' बायसिगोन बेफोरबायदि जाम्बा जाम्बिफोरखौ थगायनानै एसे भटफोरखौ सोखावना होदो दै गुबुन जायगाफोराव नाथाय रायजोफोरा साननो हायाखै जायफोरा साननो हायाखै बिथांमोना भटबो होआखै माने साननो हानाय मेलेम गैया इसोर भाबिदों सरकारा बायमारगोननोहाय अरुनदयखौ जों मोनफिनगोननोहाय बेफोरबायदि माबा माने बुहुद आरोना खोथाफोरा नाथाय अरुनदय दानजानाय अरुनदय होनाय मोनसे खोथाखौ खोनासंनानै ला बिसोर सरकारफोरा फैबाबो जेबो जाया मिथिगोना BTC सरकार हाग्रामा सारनि सरकारा हाग्रामा सारानो थाफिनगोन बे सरकार बायनायनि जेबो खोथा गैया साराय बोसोर सरकार दंबोयो जायफोरा बेफोरखौ माने रायजो राजानि आंगा आंगिफोरनि खोथायाव खोमायाव सोनानै भटखौ लादों बिथांमोना मालाय जुदि BJP सरकारा थाफिनोबा बिथांमोना जाय केन्डिडेटनो भट होदो बे केन्डिडेटआ देरहायोबाबो माबा मोनसे लाब जागोन दा जुदि ट्रेक्टरनि केन्डिडेटआ देरहायोबा माबा मोनसे लाब जागोन नामा बिथाङाथ' MLA जाहैनो हाया आरो रायजो राजानो अरुनदय होनायनि साला बेफोर गासिबो नंखाय बाथ्रा बाद दोन जोंनिया 4 तारिखखौ नेनानै थालायनोसै मा जायो जाथोंसै जोंनियाथ' हाग्रामा सारा सरकारा दंखायोआनो अलरेडि आरो MLA सिटआवबो जोंहा देरहाखानानै दङ नामखौ बुंथ'ला गोबाङैनो देरहाखानानै दङ बाद बाखि बाय UPPL